आदा रंगुल नों राजनितिकआव आसलथे नों समायमारालै नोङो बै थियाटाराव एक्टर जानोसो मिलायो लास्टआव एक्ट्रेसजों गारजानानै जेब्ला जेरै जौ फाग्ला जानानै गाबलाबायोना नोंनि रायलायनाय नोंनि स्टाइला बेयावसो समायो राजनितिकआव समाया हाग्रामा महिलारि सारा बे भिसिडिसि सेक्रेटारिनि बे साख्रिनि बेथन 6 मासनि बेथनखौ माला जानाय मा प्रुफ दं सोरनिबा बे साख्रिनि दरमाखौ बिदि जानानै दोननो हानाय नों मालाबा नुफेरदों आदा रंगुल आरो बे सिन्डिकेटआ नों मा प्रुफ दं बहा नों बिपिबा माला माने सिन्डिकेटनि मा थाखा खांनाय मानाय माला सिन्डिकेटआव जों लिप्त दङलै आदा रंगुल बिपिबा माला सिन्डिकेट खालामफेरनाय आरो सरन बर' सारखौ नोंथाङा बुंदों 6 मासनिल' मिनिस्टार होननानै आसाम बायदियाव बा इन्डिया बायदियाव मिनिस्टारा खनबेसे रिसाफल जायो सोरखौबा दोनलाय सोरखौबा बोख्लायलाय बे माने सासे सीएम बा सासे प्राइम मिनिस्टारनि सायाव सोनारोलै आदा इन्डियानि कनस्टिटिउसनखौ एसे नोङो मोजाङै फराय आरो नों बायदिनि थाखायनो इउपिपिएलआ दिनै मोनसे जेननायनि बाहागो जानानै फैगासिनो आं बेनि गेजेरजों नैबे भिडिअनि गेजेरजों प्रमद बर' सारखौबो मोनसे रिक्वेस्ट खालामनो लुबैदों नोंथांखौ जों बयबो मानियो नोंथाङा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव सम आफादगिरि बिबान रुजुनबोनाय नोंथाङा दायो राजनितिकआव फैबाय आरो नोंथांजों लोगोसे नोंथाङा सासे आदर्शबाद सासे लिडार बे हिसाबै नोंनि खाथि खाला उन सिगां थाग्राफोरखौ एसे मोजाङै फोरोंनानै हो जाहाथे नोंथाङा फैबाय थानाय समाव बैफोरबायदि सुबुंनि थाखायनो गावनि खाफालखौ बुनानै जेन लानांगौ जाया गोजोन्थों आरो मोनसे खोथा आदा रंगुल नों बुंदोंमोन नामा 2 लाखखौ माला होगोन मैयानिफ्राय होगासिनो माथो अबेयाव लाखो नोंलाय मेगनखौलाय आदा रंगुल नुवाखै नोङो 4 थारिखसिम मोनगोन नोङो रेगुलार राननाय आरो नों बुंदोंमोन नामा बिपिएफआ चेकखौ प्रिन्ट खालामगौ हायाबा माने आंनि आखायाव हर होननानै नोंनि आखायाव चेकखौ गथायनाय माने मोख्रानि आखायाव सिलाय होनाय डाइरेक्ट खोथा आदा रंगुल नोंनो होनाय माने बिराद भुल खालामना लागोन जों ओंखायनो जों नोंनो होआ बिपिएफना प्रिन्टआ जे 2 लाखनि चेकआ प्रिन्ट जाजोबखाबाय दायो फारि फारि राननांगौल'सो नोंनो चेकखौ गथायनाय माने मोख्रानो सिलाय गथायनानै होनाय दे आदा